बे बिटिआर सोदोबखौ जोगारनांसिगौ, गंगा दैयाव बेखौ फोजावहरनांसिगौ। जोंनि बर' हारिया ओरैबायदि सम फैगोन जे गावजों गाव दाङाबाजि, गावजों गाव एना एनि नायनो बालानानै, गावजों गाव देथारलायनानै ओरैबायदि गावखौनो फोजोबला लानाय ओरैबायदि सम फैगोन दे सानैसो नेगेटिभ बाथ्रा बुंग्रा, नेगेटिभ एक्सप्लेनेसन खालामनानै, नेगेटिभ डिक्लेरेसन होनानै, नेगेटिभ बाथ्रा बुंनानै रायजोफोरनो फोरमान होग्रा बैसोर बायदि सानैसो लिडारफोरनि थाखाय। दा खुलुमबाय, बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट लानानै फैदों। थ' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थ' बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव जे आपडेटखौ लाबोदों, बे आपडेटआ ओरैबायदि इम्परटेन्ट। थ' नैबे साननैसो जोंनि बिटिसिआव मोनसे थासारि जे सोमजिनाय नोंथांमोना नुगासिनो, जे थांनाय 2020आव बिटिआर एकर्ड जानाय, बै बिटिआर एकर्डखौ लानानै दानि गोदान सोरखारजों लोगोसे माखासे बर'नि दैदेनगिरिफोर बिथांमोना बिटिआरखौ रेजेक्ट खालामनाय आरो बायदि बायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय आरो सागानगिरिफोरनि सायाव गाज्रि गाज्रि मुं सुनाय बे बाथ्राया दा सोलिगासिनो। थ' बिनिनो माखासे गोनांथार बाथ्राखौ आं नोंथांमोननो सावरायगोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर, नैबे जे सिचुएसन, नैबे थासारि, बे माने गोबां साननो गोनां जोंनि बर'नि गेजेरावनो, बर'जों बर'नो। थ' थांनाय 2020आव बिटिआर एकर्ड जानाय, बै बिटिआर एकर्डआ जेबो गैया। आं बे बिटिआर एकर्डनि सायाव आं जेबो बुंनो थाङाखै आरो दं गैया आं बेखौबो बिजिरनो थाङाखै। जास्ट नैबे बिटिआर एकर्डखौ लानानै जे माखासे दैदेनगिरिफोरा, जोंनि बर'नि लिडारफोरा जे माखासे रायजोफोरनि गेजेराव नंगौ नङा बेखौ थार बाथ्राखौ बुङालाबासिनो नेगेटिभ माखासे पइन्टफोर लानानै बाथ्राफोरखौ बुंलाबाय थायो। दा बिनि थाखायसो आं नोंथांमोननो नैबे बाथ्राखौ फोरमायनो नागिरदों। दा अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि, मैयानि दिनाव अमर सिंह ब्रह्म बिथांखौ फंसे बाथ्रा बुंनाय नुदों जे थांनाय 2020आव बिटिआर एकर्ड जानाय, बै बिटिआर एकर्डखौ माने गंगा दैयाव फोजावहरनांगौ। माने बेयो जेबो मैलु गैला आरो बेखौ दैयाव फोजावहोनायानो मोजांसै। बे माने एकदम जेबो भेलु गैया आरो। दा अब्ला नोंथांमोना साननानै नायदो, सिगां नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। जोंहा अमर सिंह ब्रह्म आयंआ मा फोरमायदों बेखौ एसे नायनांगौ। बे बिटिआर सोदोबखौ दिनै जोङो जोगारनांसिगौ, बेखौ नेवसिनांसिगौ, गंगा दैयाव बेखौ फोजावहरनांसिगौ। जे रायजो राजा नोंथांमोनहा, लिडार्स बिथांमोनहा, बिटिसिनि गासिबो चिफ सारनिफ्राय आरम्भ खालामनानै डिपुटि चिफ इएम बिथांमोनहा बिटिआर सोदोबखौ बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। थ' थारैनो नोंथांमोना नुबाय मानाव गेदेर अमर सिंह ब्रह्म आयं बिथाङा मा फोरमायखो। थ' बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला बिटिआरआ जेबो भेलु गैया आरो। थ' बे अनलि खालि प्रमद बर' एबसुआल' बेखौ खालामनानै लाबोनाय। दा बिथांनि बुंनाय बायदिब्ला बेयाव जेबो माने एग्रिमेन्ट बा दफा होननाय बुस्थुआनो गैया। बे माने बर' हारिखौ खहा खालामग्रासो। थ' बिटिआरनि सायाव आं जेबो बुंनो थाङाखै, मा दङ मा गैया बिनि सायाव आं बिजिरनोबो थाङाखै। जास्ट नैबे अमर सिंह ब्रह्मआ जे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया, बेखौ गंगा दैयाव फोजावहरदो होननाय नैबे पइन्टखौ लानानैसो आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों। थ' अमर सिंह ब्रह्म, दावराव देख्रेब बिथांमोना सासे गौथुमारि दैदेनगिरि। बिथांमोना गावबागाव आफादखौ लानानै मोजां बर'नि माखासे सेन्टिमेन्टखौ लानानै बिथांमोना मोनसे गौथुम लादों जे बर' हारिखौ मोजां लामाजों दैदेनलांनो होननानै। अब्ला बिथांमोना गौथुमारि दैदेनगिरि जानानै थ' मोनसे बर'नि एग्रिमेन्ट जानाय, बर'नि मोनसे सुक्ति जानाय, बे सुक्तिखौ भेलु दोनालाबासिनो, दंनाय गैयि बेखौ माने एसेबो सनमान होआलाबासिनो, बर'नि सुक्तिया जे बिटिआरआ जे बर'निनो मोनसे सुक्ति, बेयाव दंब्लाबो गैयाब्लाबो बेखौ जे सनमान होआलाबासिनो बेखौ ओरैनो गंगा दैयाव फोजावहरदो, बे माने जेबो भेलु गैया। बेफोरबायदि बुंनाया सासे दैदेनगिरिनि आखला बेबायदि जानाङा आरो सासे गौथुमारि दैदेनगिरिफोरनि रावनिफ्राय बेबायदि ओंखारनाया जोंनि बर' रायजो राजाफोरनिसो बे माने खहा। बेयाव सोरबा प्रमद बर', सोरबा दिपेन बर', सोरबा एबसुनि, सोरबा इउपिपिएलनि, सोरबा माइबानि बे खहा नङा। बे जे दैयाव फोजावहरलाय, गंगा दैयाव फोजावहरदो होननाय बे बाथ्राया गासैबो दुलाराय बर' हारिनिनो बे मोनसे खहा गोनां बाथ्रा आरो मा होनो आघात मोनहोनाय, गोसोआव दुखु मोनहोनाय बाथ्रा। दिनै नोंथांमोना नुदों थांनाय 2003आव बिटिसि सुक्ति जानाय, बे बिटिसि सुक्तिखौ
इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय माना गेदेर हाग्रामा महिला सार बिथाङा BPF पार्टी दानानै 17 बोसोर सरकार सलायबाय। बे 17 बोसोर सलायनायाव बर'नि गोबांथार माखासे जेंनायाबो सुस्रांजाबाय आरो गोबां डेभेलपमेन्ट आरो गोबां खामानियाबो मावजाबाय। थ' गोबां दंबावोमोन मावनो आरो गोबां आद्रा थाबावबाय इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय मावनो थाखाय। आरो 2020 आव बिटिआर एकर्ड जाबाय। बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों माखासे जायफोरा गैयामोन बेफोरखौबो लाबोबाय, बेफोरखौबो मोननो हादों। थ' बिनि सायाव बांद्राय बाथ्राखौ बिजिरनो थिनाखै। जेब्ला बिटिसि सुक्ति जादोंमोन बै समाव सरकार दंमोन मानगेदा हाग्रामा महिलारि सारनि। अब्ला बै समाव सनितपुर, गहपुर, बिश्वनाथनि जे माखासे गामिफोरा मानो सोसनजायासै? बेबो मोनसे कुइसन जानानै फैदों जोंनि रायजो राजाफोरनियाव। जेब्ला बिटिसि सुक्ति दंमोन बै बिटिसि सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय BPF सरकार दंमोन। बे समाव सनितपुर, गहपुर, बिश्वनाथनि रायजो राजाफोरा मानो बिटिसिआव भट होनो मोनासै? मानो गामिया हाबासै? मानो सिमाखौ बारायहोनो हायासै? थ' बे बाथ्राखौ एसे सानदो। जेब्ला 2020 आव बिटिआर एकर्ड जाबाय, बिनि उनावसो गामि सोसननाय, गामि दानख'नायनि बे मोनसे दफाखौ लानानै सनितपुर, गहपुर, बिश्वनाथनि रायजो राजाफोरा माखासे गामिफोरा दिनै बिटिआरआव हाबसोनानै थांनाय इलेक्सनावबो भट होलायनो मोनबाय। अब्ला माखौथो इसिबां गैया होननानै बुंद्रायनो हाखो? जुदि बिटिसिआवनो बेफोरखौ मावजोबनो हायोमोनब्ला, बिटिआरखौ दरखार गैयामोनब्ला, अब्लाथ' बै समावनो सनितपुर, गहपुर, बिश्वनाथनि रायजो राजाफोरखौ भट होहोनो हानाय जानांगौमोन। रायजो राजाफोरनि गामिफोरखौथ' सोसननो हानाय जानांगौमोन। दा बेफोरबोथ' जायाखै। दा बेखौ बिराद साननो गोनां जाहैदों आरो। दा बेखायनो जायफोर अमरसिंह ब्रह्म बिथांमोना जे बाथ्रा बुंदों, बे जोंनि साफा सानै लिडारफोरनि थाखाय खहा नङा बे बाथ्राया। दिनै बिथांमोना जे बाथ्रा बुङो, सोरबा बर'नि दैदेनगिरिफ्रा माबा मोनसे मावनो नागिरब्ला, सोरबा फरायसा आफादा माबा मोनसे मावनो नागिरब्ला, बिथांमोना ओरैबायदि माने खर' सानानै बा बिथांमोना मेगन सानाय बायदि बिथांमोना प्रेस मिट खालामनानै आजां गाजां नेगेटिभ बाथ्रा लानानै बिथांमोना रायजोफोरनि सिगाङाव क्लियारिफिकेसन होबाय थायो। दिनै बिथांमोना रायजो राजाफोरखौ माने गुलाय गुजाय खालामनो नागिरदों। दा बे मानि थाखाय जादों? बेखौ जों रायजो राजाफ्रा बुजिनांगौ आरो। बांसिन दायो बिटिआर एकर्डखौ गंगा दैयाव फोजावहर, बेखौ जेबो गैया, बे जेबो गैया बेखौ मानिबाय, दंना गैया बेखौ मानिबाय। थ' अब्लाबोथ' जायफोरा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो सनितपुर, गहपुर, बिश्वनाथनि रायजो राजाफोरा मोनसे आसा खालामनानै दंबाय थायो दासिमबो। मोनसे सिमां दंबाय थायो। बे बिटिआर एकर्ड जानायनि गेजेरजोंनो जोंनि गामियाबो गहपुर, बिश्वनाथ, सनितपुरनि रायजो राजाफ्राबो बिटिआरआव थाफानो मोनगोन। बिटिआरनिफ्राय माबा मोनसे डेभेलपखौ मोनगोन। बिटिसिआव हाबफायोब्ला जोंनि जेंनाफ्रा एसेब्लाबो सुस्रांजागोन। बे मिजिंखौ दिनैसिमबो बै रायजोफ्रा लागासिनो। अब्ला जुदि दिनै अमरसिंह ब्रह्ममोन बायदिया बिटिआर एकर्डआव जेबो गैया, बेखौ गंगा दैयाव फोजावहरदो होननानै बुङोब्ला बैसोर रायजोफ्रा बेसेबां दुखु मोनगोन, बेसेबां बिखा खामगोन, बेसेबां आघात मोनहोदों। थांनाय बाराव मानगेदा हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो बुंबाय, आबेसो जानो हागौ जमा। थांनाय इलेक्सनाव दावराव देख्रायाव अमरसिंह बिथांमोना BPF सरकारखौ लाबोनो थाखाय बिथांमोना गोब्राब नाजानानै सरकारखौबो लाबोबाय। दा बिथांमोननिया सरकारबो दङ आरो बिथांमोना गोहोबो दङ। थ' बे समावनो जुदि गोहोआव थानाय मानसिफ्रानो उल्था फाल्था नंखाय बाखाय बाथ्रा बुङोब्ला जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा माबोरै थांना थागोन? मा माइन्डजों, मा सैथो साननायजों बर' हारिया माने जौगालांनो हागोन? बबे गोहोखौ मोनगोन बर' हारिया थांना थानो थाखाय? दा दिनै गावजों गाव दिनै एबसुखौ नायनो हाया, सोरबा इउपिपिएलखौ नायनो हाया, सोरबा माबा मोनसे संगठनखौ नायनो हाया। गावजों गाव एना एनि माबा मोनसे मावनो नागिरबा सोरबा दैदेनगिरिया माबा मोनसे बुंनानै होयो, माबा मोनसे खालामनो नागिरबा सोरबा हेंथा होयो गावनि गेजेरावनो। थ' जुदि बिटिआरआव जेबो गैयाब्ला नोंथांमोना गासैबो गोरोबलायनानै बेयाव मा दं मा गैया बेखौ बिजिरनानै बेखौथ' एसे सनमान होनांगौना। जुदि केन्सेल खालामनांगौ, गासैखौबो गोरोबलायनांगौ, सावरायलायनांगौ। दं गैया बेखौथ' रायजोफ्रा मिथिया। दा नोंसोरसो बुंबाय थादों दं गैया जेबो गैया मा गैया। दा मेगन सानाया नोंसोरनियावसो दङ, जायफोर अमरसिंह ब्रह्म दावराव देख्रेब बिथांमोननियावसो। थ' बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनि मोनसे
आखु नङा होननानै आं सानजायो। बेफोरबायदि जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनि गेजेराव माने जानला मानला माबा दैयाव फोजावहर, बिसना गावहर, सावना गावहर बायदिसिना बुं माबा माबि बुं आजां गाजां बुंनानै जोंनि बर' हारिनि गोसोआव माने बेफोरबायदि गाबखांनाय मोनसे आघात होनाय दुखु मोनहोनाय बाथ्राया बे जोंनि थाखाय गनायथाव नङा आरो। जुदि बिटिआर सुक्तिया गैयानो दे, बेखौ जेबो गैयाखौनो मानिखाबाय, थेवब्लाबोथ' बेखौ एसेब्लाबो सनमान होनानै बाथ्रा बुंनांगौना। बिटिआर सुक्तियाव जेबो गैया, थ' बिनि सायाव मा बाथ्रा जे मा एंगेल लानानै बाथ्राखौ बुंब्ला रायजोफ्राबो एसे गोजोनगोन, रायजोफोरनि नोजोरावबो एसे मोजां नुजागोन। दा बे बाथ्राखौ बे पइन्टखौ लानानैथ' मोजां मोनसे पइन्ट लानानैथ' बिथांमोना बे बिटिआर सुक्तिखौ बुंनांगौ। मा डाइरेक्टलि दैयाव फोजावहोनाय जेबो भेलुआनो गैया। दा सोरबा सासे सानै दैदेनगिरिनि थाखाय बिथांमोना खर' सानानै बे बाथ्राया बुंनाया बिदिसो जाहैदों। दा बेफोरबायदि जानाया जोंनि हारिनि थाखायनो बिराद गेदेर खहा आरो। दा बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै, नोंथांमोना मा फोरमायनो सानो? दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव दावराव दावसि, एना एनि, नांलाय खमलाय जोबलांगोनबाबो बैसोरबायदि माखासे नेगेटिभ पइन्टजों लानानै बाथ्रा बुंग्रा दैदेनगिरिया थायोब्लानो जोंनि बर' हारिनि गेजेराव माब्लाबाबो सान्थि जानाय नङा रायजोफोर। बेखायनो जों सिन्था खालामनांगोन बर' रायजो राजाफोरा जों माबायदियै थांना थानो थाखाय माबायदि खौसे जानांगौ, बबे लामाजों थाङोब्ला जों गासैबो खौसे जानानै सोरबा गाज्रि दैदेनगिरिखौ जों बोख्लायनो हानांगौ, सोरबा गाज्रि दैदेनगिरिखौ जों आउट खालामनो हानाय, बे बाथ्राखौसो जोंनि रायजो राजाफोरा सिन्ता खालामनांसिगोन। गासैबो समाव पलिटिक्स खालामबोगासिनो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा। अमर सिंह ब्रह्म दावराव देख्रेब बिथांमोना मोनसे आफाद लादों, आफाद दङ, नाथाय बिसोरबो दिनै पलिटिक्सजों थांफानानै जाय पलिटिकेल रुलिंसफोरजों थांफानानै बिथांमोना रुलिंसनि पावारखौ लानानै बिथांमोना रायजोनि सिगाङाव आजां गाजां बाथ्रा बुङो। दा बिथांमोननि बाथ्राया जे गासिबो सैथो, बेखौ जों रायजो राजाफ्रा गनायाखै। बिथांमोना जे जेसांखिनि बाथ्रा बुङो, जेसांखिनि सैथो होननानै बिथांमोना बाथ्रा बुङो, नाथाय बे गासिबो बाथ्रायानो सैथो नङा। गासिबो गाव गावनि गोहोखौ लानानै, गाव गावनि मोन्थायखौ लानानैसो बिथांमोना बाथ्राखौ बुङो आरो। दा बेखायनो जोङो साननो थाखाय सम फैगासिनो, जों हारिया माबायदि गोख्रों जानांगौ बे समा फैगासिनो। दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो? कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो।